खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 सेप्तेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबा जाहोननि थाखाय खैफोदाव गोग्लैनांनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। बृष राशि। समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथांनि माना बांनो हागौ, मोजां सान। मिथुन राशि। नोंथाङा माबाफोर बिबान मोननो हागौ, बिबान मोननायनि थाखाय नोंथांनि गोसोआ रंजाखांनो हागौ। कर्कट राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। सिंह राशि। सुथुरा नोंथांखौ सोफै खालामनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कन्या राशि। नोंथाङा माबाफोर बेफार फालांगि खालामोब्ला धोन मोननो हागौ, मोजां सान। तुला राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिनाय मोननो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, मोजां सान। धनु राशि। थांखांनाय खोथाफोरखौ लानानै सोरजोंबा अपमान होजानो हागौ, गोसोआव दुखु मोननो हागौ। मकर राशि। नोंथाङा लामा हान्थिनाय समाव बहाबाफोर जाब्रबथाय जानो हागौ, सांग्राङै हान्थिनांगोन। कुम्भ राशि। दिनैनि सानाव नोंथाङा गोथार जुलिनि थाखाय रादाय खानो हागोन, गोथार सान। आरो मीन राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाया जोबोरैनो खस्थ' मोननो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।